मसुलपुर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रिसि फाउन्डेसननि गाहाय मावख' मसुलपुराव कम्पिउटार बाहायनो रोंनाय बिजाथिनि गोनांथि जादों। रिसि फाउन्डेसनआ नागिरनाय बिजाथिफोरनि गोनां रोंग'थिफोरखौ फोरमायथिना होनाय जाबाय। बिजाथिया मसुलपुरनिफ्राय 20 किल'मिटार बेंखनाव थानाय जानो नांगोन। बिजाथिया बिए उथ्रिसार जानाय एबा एचएस उथ्रिसार जानायजों लोगोसे आब्रुथि गोनां रायलायनो रोंनाय जानो नांगोन। बिजाथिया एमएस एक्सेल, एमएस वर्ड आरो फट'शपनि आबुं रोंग'थि थानो नांगोन। बिजाथिया कम्पिउटाराव बर', असमिया आरो इंराजि टाइप एबा लिरनो रोंनो नांगोन। बिजाथिनो दान बान्था महरै 7,000 निफ्राय 10,000 सिम सिगांग्रो होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? गोसो गुदुं बिजाथिफ्रा नैबे खाबुखौ ओरैनो नागारालासिनो नोंथाङा नोंथांनि सिभिखौ hr@risifoundation24@gmail.com आव थाबैनो दैथायहरना खाबुखौ नोंनि खालामना लादो।